चिरां जिल्लानि निसिमा बियाबनि UPPLआ गासै दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लानानै मैया मोनसे मावबादा आरो सावरायमेल खुंफुंदों। चिरांनि 16 नं निसिमा बियाबनि गासै 10टा PCDCनि मासिगिरि, लेङाइ मासिगिरि, सोद्रोमाफोर, UPPL ब्लक प्राइमारिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लानानै मैया मोनसे सांग्रांथि सावरायमेल खुंफुंदों भारत भुटान सिमनानि मालिपिथा खैसिगुरिनि बिमा दै सेराव। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन MCLA माधव चन्द्र छेत्री, बारग' MCLA निर्मल कुमार ब्रह्म, निसिमा ब्लक UPPLनि आफादगिरि दुलाल बसुमतारी, नेहाथारि कालीचरण बसुमतारी आरो गासै बियाबनि सिङाव गोग्लैनाय PCDCनि मासिगिरि, सोद्रोमा आरो मावथिफोरा। MCLA माधव चन्द्र छेत्रीआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि चिरां जिल्लानि निसिमा बियाबनि गासै प्राइमारि, BCDC आरो ब्लक कमिटिनि मासिगिरि, सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरखौ लाना मोनसे मावबादा आरो फोरोंथाय हाबाफारि लानाय जादों। बे ओनसोलनि हान्थामेला आरो लोंनाय दैनि जेंनायाबो थाबैनो JJM आसनिनि गेजेरजों सुस्रांजागोन होननानैबो बिथाङा बे मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। गुबुन फारसे बासुगाव फुलगुरि PCDCनि मासिगिरिनि सायाव रां दाबिनायनि लिरथि महरै अजद दैखांनायनि नायबिजिरनायजों लोगोसे रोखा जामारोब्ला राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायबावदों। निसिमा खोन्दो UPPLनि आफादगिरि दुलाल बसुमतारीआबो फोरमायदों दि बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव गासै दोलोनि मावथिफोरा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायफोरखौ बुजिनानै खामानि मावलांगोन। लोगोसे साधारन रायजो राजाफोराबो सांग्रां जाबानो सिगां समनि BPFनि समाव जाफ्लनाय जानायफोर बायदि जानाय नङा होननानै मिजिंथिदों। আজি আমাৰ ইয়াত চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নিচিমা সমষ্টিত যিমান কেইটা আমাৰ BCDC আছে 10টা BCDC আৰু 10টা প্ৰাইমেৰী কমিটি আৰু আমাৰ ব্লক কমিটিক লৈ এটা প্ৰগ্ৰাম ইয়াত আয়োজন কৰিছে। বিশেষকৈ আমাৰ ব্লক কমিটি তথা আমাৰ BCDCৰ চেয়াৰমেনসকলৰ বা প্ৰাইমেৰীৰ প্ৰেছিডেণ্টসকলৰ মানে নেতৃত্বত ইয়াত এটা ৱৰ্কশ্বপ আৰু ট্ৰেইনিঙৰ এটা প্ৰগ্ৰামটা আয়োজন কৰা হৈছে। তো আমি ইয়াত উপস্থিত হৈ আমাৰ মাজত যিবিলাক আমাৰ চেয়াৰমেনসকল আছিল বা প্ৰাইমেৰী লিডাৰসকল আছিল সকলোৰে মত বিনিময়টো আমি লৈছোঁ। তেখেতসকলৰ নিজৰ নিজৰ মতামত ইয়াত দাঙি ধৰিছে আৰু বিশেষকৈ আমাৰ দলৰ বিশেষকৈ UPPL দলক আমি কেনেকৈ শক্তিশালী কৰি লৈ যাম আৰু BCDCৰ জৰিয়ে আমাৰ ইয়াত বসবাস কৰা এই নিচিমা এৰিয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক বা আমাৰ দুখীয়া শ্ৰেণীৰ ৰাইজক আমি কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পৰা যায় এইবিলাকত ইয়াত আলোচনা কৰিছোঁ আৰু নিচিমা সমষ্টিক আগন্তুক দিনত কেনেকৈ মানে এটা ভাল পৰ্যায়লৈকে লৈ ইয়াত থকা যিবিলাক মানে প্ৰব্লেমবিলাক আমি BTR কাউন্সিলক লৈ কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰিম এই বিষয়ৰ ওপৰত বেছি গুৰুত্ব দি ইয়াত মিটিংটো আৰম্ভ হৈছে বা এতিয়া চলি আছে। নাই ইয়াত ডেভেলপমেণ্ট ক্ষেত্ৰত আপোনাৰ ৰাস্তা ঘাটটো আমাৰ বিশেষকৈ যি মূল ৰাস্তাটো আমি চাপাগুৰিৰ পৰা যি সোমোৱা যি ৰাস্তাটো আছে এই ৰাস্তাটো আমাৰ প্ৰায় হৈ গৈছে আৰু কামটো আৰম্ভ হোৱাৰ বাকী আছে। আমাৰ আসাম মালাত অধীনস্থ এই ৰাস্তাটো হৈ আছে আৰু আমাৰ বিশেষকৈ এই নদীত আমাৰ এটা দলংটো বিশেষকৈ টুকুৰাঝাৰৰ পৰা সোমোৱা যি পাটাবাৰী ৰাস্তাত যে দলংটো হৈছে আমি এই দলংটো অতি সোনকালে কমপ্লিট হ'ব লাগিব বুলি আমাৰ ৰাইজে বিচাৰিছে আৰু আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰাও এটা প্ৰেছাৰটো ক্ৰিয়েট কৰিছে। যিজনে কাম কৰি আছে তেখেতক অতি সোনকালে এই দলংটো কমপ্লিট কৰিব লাগে বুলি আমি তেখেতক মানে এটা অৰ্ডাৰ জাৰি কৰিছোঁ আৰু নিশ্চয় তেখেতেও কৈছে আমি অতি সোনকালে মই এই দলংটো কমপ্লিট কৰি দিম বুলি এই কণ্ট্ৰেক্টৰজনে আমাক জনাইছে। তো বাকী পানীৰ ক্ষেত্ৰত JJMৰ জৰিয়ে আমাৰ বিশেষকৈ জল জীৱন মিছন যি এটা প্ৰজেক্ট আছে চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ যি আঁচনি আছে এই আঁচনিৰ জৰিয়ে আমাৰ বিশেষকৈ BTRৰ EM তেখেত নীলোৎ চৰকাৰী ডাঙৰীয়া ইয়াত ঘূৰিছে। ইয়াত ঘূৰি আহি সকলো আমি ক'ত কেনেকুৱা পানীৰ অসুবিধা আছে পানী খোৱা পানীৰ যিবিলাক অসুবিধা আছে সেই অসুবিধাটো তেখেতে চাইছে আৰু নিশ্চয় ইয়াত এটা আঁচনিটো তৈয়াৰ কৰা হৈছে। এই আঁচনিৰ জৰিয়ে আমাৰ ৰাইজেও এই খোৱা পানীৰ মানে সুবিধাটো পাব। নহয় আমি শুনিছোঁ আমাক বিশেষকৈ এই এৰিয়াৰ পৰা আমাৰ UPPL GSP বা BJPৰ কৰ্মকৰ্তাসকলেও আমাক এটা ৰিটেন এপ্লিকেশ্যন কৰিছে। ফুলগুৰি BCDCৰ চেয়াৰমেনে আমাৰ ৰাইজৰ পৰা মানে চৰকাৰী ঘৰ দিম বা কিবা দিম বা চৰকাৰী আঁচনিবিলাক দিয়াৰ নামত কিবা ধনটো লৈছে বুলি আমি গম পাইছোঁ। আমি এটা তদন্ত কৰি আছোঁ। এটা তদন্ত কমিটি এটা সেই ধৰণে গঠন নকৰিলেও আমাৰ এটা টিমে তদন্ত কৰি আছে। এই তদন্তৰ ফলত যদি তেখেতৰ ওপৰত দিয়া অভিযোগটো যদি সঁচা হয় তেনেহ'লে নিশ্চয় তেখেতৰ ওপৰত এটা ডিচিপ্লিনাৰী একশ্যনটো লোৱা হ'ব। दिनै जों बेहाय निसिमा ब्लकनि जेसेबांनाखि BCDC प्राइमारि लिडारफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे वर्कशप खुंनाय जादों बेवहाय जाहाथे जोंनि BTR
गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जेसेबांनाखि सा सुबिदा फैयो आसनिफोर फैयो लोगोसे पार्टिजों बोरै गोरोबनानै थानो हायो प्राइमारि बिसिडिसि बेनि थाखाय बे थांखिखौ लानानै जों बे वर्कशपखौ खुंनाय जादों। आथिखालनि जे सरकार सालायनाय जाख'नाय गैयै जे सरकार बेबायदि जाख'नाय मोनसे ओंखारनाय जायो माबायदि राहा लागोन? जोंनि बे बिटिआर सरकार दानायनि उनावहाय जोंनि पार्टिया बेखौनो सानदों आगोलनि समफोरावहाय गुबुन गुबुन पार्टिफोर जेरै बिपिएफनि बिसोरखौ बुंबोबाय थानाय जादों गोबां समावनो जाख्ल'नानै बिसोर माने माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ पाब्लिकनो होनो हायाखै। नाथाय जोंनि बे इउपिपिएल पार्टिनि जुगेदि मोनसे परिबर्तनखौ जों लाबोनो गोसो जादों। बेनो जाहैबाय गासैबो जोङो पाब्लिकनि वार्कार्सफोर जेरै बिसिडिसि होन प्राइमारि होन जोंनि दैदेनगिरिफोरा जुदि सांग्रांथि थायोब्ला जुदि ट्रान्सपारेन्सि खामानि मावनो हायोब्ला पाब्लिकनि अभाब अभिजुगखौ मोजाङै मिथिनानै बिसोरखौ जोङो मोजाङै हेफाजाब होनो हायोब्लानो जोंनियाव माखासे जाख्ल'नाय गैयै खामानिया जागोन आरो जोंनियाव माखासे वार्कार्सफ्रा लोगोसे माखासे साधारन सुबुंफ्रा माने कनसियास जायोब्लानो सांग्रां जायोब्लानो जोंनि मावग्राफ्राबो जेरै बिसिडिसिनिखौनो होन चेयारमेनफोरखौ मेम्बारखौनो होन बा प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौनो होन बिसोरो खुनु खामानिखौ माने जाख्ल'नो हानायनि सुबिदाखौ मोननाय नङा। जे नैबे नोंथांमोननि ओनसोला मोनसे गोथौ ओनसोल होननानै बुंजायो। जों निस्सय बेवहाय फोथायनाय दङ जोंनि ओनसोला बहुद बेकवार्ड ओनसोल बयबो मिथिगौ खुनु कानेक्टिभिटि थिग गैया ओरैहाय लोंग्रा दै थिग गैया। नाथाय जोङो गोबां समावहाय आल'सनानि गेजेरजों जोङो जोंनि गोजौ लेभेलनि लिडारफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों माने जोंनि ओनसोलावहाय कमिउनिकेशना दा एसेब्लाबो बे 4 बोसोरावहाय फैसिगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। दा जेरै जोङो बावैसो माखासे लिडारफोरजों रायलायदों माखासे ओरैहाय माख्रा नदि माख्रा दै लोगोसे ओरैहाय नांगोल बेजों कानेक्टिभिटिनि थाखाय मोननै दालां होनायनि बेबस्थाखौ खालामगासिनो दं होननानै जोंनो मिथिहोदों। लोगोसे दैनि समस्या ओरैहाय आमटेकानिफ्राय लानानै मालिबिटा ससिपुर बे ओनसोलाव बहुत दैनि समस्या दङ। बे दैनि समस्याखौबो माखासे नै मा होनो मात्रि बे प्रजेक्टनि गेजेरजों खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। 7थासो जायगायाव अलरेडि खालामबाय। लोगोसे जोंनि दानि वाटार डिपार्टमेन्ट पिएचडि डिपार्टमेन्टनि इएम नीलुत चौधरी बिथांजोंबो आं दाखालि रायलायनो मोन्दों। बिथाङा बुंदों 2023 आरो 24नि गेजेराव उत्तर ओनसोलाव खुनु दैनि समस्या लोंग्रा दैनि समस्या थानाय नङा होननानै बिथाङा जोंनो रोखायै मिथिहोदों। बेनि थाखायनो जोंहा नंगुबै बिसास दङ बिथांमोनहा जोंनि बे उत्तर ओनसोलनि दै लोंग्रा दैनि समस्याखौ निस्सय गोजान खालामना होनो हागोन। दाखालि दैबाना सिसुबारि ओनसोलावहाय माने जानानै थांनाय बे समस्यायाव गोबां जोंनि आसामनि दैदेनगिरिफोर पीयूष हाजरिका बिथां वाटार रिसर्सनि मिनिस्टार बेजों लोगोसे जोंनि गार्जेन मिनिस्टार इउजित ब्रह्म लोगोसे जोंनि बिटिसिनि वाटार रिसर्सनि इएम उकिल मसाहारि बिथांमोनखौबो जों मोन्दों। इभेन जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो फैदों। लोगोसे माने बहुत जोंनि लिडारफ्रा फैदों बे ओनसोलाव नायफैदों आरो माखासे एमारजेन्सि हिसाबै बे सिसुबारि ओनसोलनि बे खुरख'नायखौ थेनो होननानैबो चिफनि ओएसडि सारनि थ्रुयैनो बे खामानिखौ एमारजेन्सि मावदों थेनोबो हादों एसे उन सिगांब्लाबो। बिनि उनावहाय बे सिसुबारिनि दारैनो जोंनियाव माखासे दैदेनगिरिफोर नामायनायनि दारैनो दा खमैब्लाबो 7था गुबुन गुबुन जायगायावहाय सिसुबारिजों लोगोसे बे खाथि खाला दैनि समस्या जेरै माख्रा आरो नांगोल बिनि सायावहाय 7था बायदि प्रटेक्शना फैसिगोन होननानै अलरेडि दाखालि एसेम्ब्लियावबो जोङो खोनानो मोन्दों मोनबा बेजों लोगोसे एडिसनेल मोननैया हाबफाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों एसडिआरएफ आरो एफडिआर आरो माखासे एसअपिडियावबो फैगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिनि थाखायनो जोंनाव फोथायनाय दं जोंनि इउपिपिएल पार्टिनि लिडारफ्रा निस्सय जोंनि उत्तर ओनसोलखौ एसेब्लाबो बे 4 बोसोराव नायगोन आरो जोंनि बे दैनि समस्याखौ खुरखानाय दैनि समस्याफोरखौ समाधान खालामना होगोन। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां
मोजां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।